Praise the Lord बयखौबो आंनि YouTube चेनेलाव आं बरायनानै लाबाय जाय नोंथांमोना इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन दिनै आङो इसोरनि बाथ्राखौ बुंनो आखायाव लादों इसोरनि अननायनि बिसय बिफा इसोरनि अननाय जोंनो बाइबेला मिथिहोयो 1 जननि 4नि आरावहाय इसोरा अननाय होननानै आरो बेबायदिनो जों जेब्ला फरायबावगोन माथाइनि 4 अयदा 11 सिरिखौ जों जेब्ला फरायगोन अब्ला जों मोननो हाबावो बेयाव बुंदों इसोरनि बाथ्राया नोंसोरो गाज्रि जानानैबो गावनि फिसाफोरनो मोजां मुवाखौ होनो रोंगौ अब्ला नोंसोरनि सोरगोनि बिफाया गावनियाव बिग्राफोरनो बेसे मोजांसिन मुवाफोरखौ होगोन जोङो बयबो मिथिगौ बिफानि अननायखौ आरो संसारनि बिफाजों लानानैहाय जिसु ख्रीष्टआ सोरगोनि बिफानि अननायखौ रुजुदों जे जोङो इमपारफेक्ट जानानैब्लाबो गोरोन्थि मावग्राफोर जानानैब्लाबो जोङो पारफेक्ट नङाब्लाबो गावनि फिसाफोरनो जों मोजां मुवाफोरखौ होनो रोंगौ जों बयबो बिफानि अननायखौ मोनबोदों आं आसा खालामो सासे बिफाया गाव रसा नांनानैब्लाबो गावनि फिसाफोरनो जाहोनो हायो सासे बिफाया जेब्ला गावनि फिसाया खैफोदाव गोग्लैयो बे हरसे मानि मेगन मोदै जानानैब्लाबो बे सिकित्सा खालामनो हायो बे फाहामथायखौ होनो हायो आरो नांगौ जायोब्ला गावनि धोन सम्पतिफोरखौ फाननानै गावनि गथ'फोरखौ मोजां फाहामथायफोरखौ बे होनो हायो बेबायदि बिफानि अननाय बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ बुंदों नोंसोरो गाज्रि जानानैब्लाबो नोंसोर पारफेक्ट नङाब्लाबो नोंसोर गोरोन्थि मावग्राफोर जानानैब्लाबो गावनि फिसाफोरखौ बेबायदि अननो रोंगौ बेबायदि आदर खालामनो गोरों बेबायदि नोंसोरो बोर होनो इच्छा दङ गावनि फिसाफोरखौ अब्ला नोंसोरनि सोरगोनि बिफाया नोंसोरखौ बेसे अनबावो बेयाव जोङो नोजोर होनो गोनांदि जिसु ख्रीष्टआ बेबायदि बुंदों नोंसोरनि सोरगोनि बिफाया होननानै बुंदों बियो बुङाखैदि नोंसोरखौ दाग्रा इसोरआ बेबायदिल' बुङाखै बियो बुङाखैदि नोंसोरखौ दाग्रा इसोरा होननानैहाय बियो बुंदों नोंसोरनि सोरगोनि बिफाया जाय इसोरा नख्रां आरो हाखौ दादों जों बेखौ बिफा होननानै गाबज्रिनो हायो जिसु ख्रीष्टआ जोंनो बे प्रिभिलेजखौ होदों बे खाबुखौ होदों जेब्ला जिसुनि सोलोंसाफ्रा फैदोंमोन आरो बुंदोंमोन प्रभु गुरु जोंखौ आरज खालामनो फोरों अब्ला जिसु ख्रीष्टआ बुंदों नोंसोरो जेब्ला आरज खालामो अब्ला नोंसोरो बेबायदि बुं जोंनि सोरगोआव थानाय आफा नायदो ख्रीष्टनि अनजाग्राफोर बेसे अनजानायफोर जोङो इसोरनि फिसाफोर जाय नख्रां आरो हाखौ दाग्रा सिस्ट्रि खालायग्रा गासैखौबो नुनाय नुयै मानिफोरखौ दाग्रा इसोर जों बेखौहाय बिफा होननानै गाबज्रिनो जोंहा मोन्थाय दङ जिसु ख्रीष्टनि द्वारै जों जेब्ला इसोरखौ बिफा होननानै गाबज्रियो बे मोनसे टाइटेलल' नङा जेरै जर्ज वाशिंटन आमेरिकानि फादार अफ द नेशन महात्मा गान्धी बिसोरनो जोङो मोनसे टाइटेल होदों फादार अफ द नेशन नाथाय जों फिजिकेलि शारीरिक बा जिउआवहाय जों बिसोरनिफ्राय जोनोम लायाखै नाथाय जों जेब्ला इसोरखौ बिफा होननानै गाबज्रियो बेयो मोनसे टाइटेलल' नङा बाइबेला जोंनो मिथिहोयो जों बिनिफ्राय जोनोम जानायफोरखाय जों बिनिफ्राय गोदानै सारि जानायखाय जों बिफा इसोरनिफ्राय सारि जानायखाय जों इसोरखौहाय बिफा होननानै गाबज्रियो 1 पिटरनि 1नि टेक्स्टआव जों फरायब्ला मोननो हायो इसोरनि बाथ्राया बेबायदि बुंदों मानोना थैलांगोन बिमा बिफाजों नङा थैनो रोङै बिमा बिफाजों बायदि इसोरनि गोथां आरो जोबनो रोङै बाथ्राजों नोंसोरो सारि जाफिनबाय आरो जननि 1 अयदा 12 आरो 13 सिरियाव जों नायब्ला नुनो मोनबावगोन इसोरनि बाथ्राया बेबायदि बुंदों अब्ला खायसेया बिखौ नाजावदों आरो जायफ्रा बिखौ फोथायदों बिसोर साफ्रामनोबो बियो इसोरनि फिसा जानो एखतियार होदों बिसोरो थैजों नङा मोदोमजोंबो नङा आरो मानसिनि गोसोजोंबो नङा नाथाय इसोरनिफ्राय सारि जाबाय ख्रीष्टनि अनजाग्राफोर जोङो जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायबाय बिसोरो साफ्रामबो इसोरनियावहाय गोदानै सारि जाबाय होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों बिनिखायनो जोङो इसोरखौ बिफा होननानै गाबज्रियो मानोना जोङो इसोरजों सारि जाफिननाय मानसिफोर इसोरनि बाथ्राया जेब्ला जोंनियाव फैबाय जोङो बे बाथ्रायाव फोथायनायजों इसोरनि आत्मानि दुवारै गोथार जिउनि दुवारै जों गोदानै सृष्टि जाबाय बिनिखायनो गांनि करिन्थियाननि 5नि 17आव बेबायदि बुंदों जायहा ख्रीष्टनियाव खौसे जाबाय बियो गोदान जाबाय होननानै आरो साफ्रामबो जायहा इसोरजों सारि जाबाय बिसोरो इसोरनि फिसाफोर जाबाय आरो नंगैगौ ख्रिस्टाना बिसोरखौनो बुङो जायहा इसोरजों सारि जाबाय ख्रीष्टनि अनजाग्राफोर जों इसोरनि फिसाफोर जानायखाय इसोरनिफ्राय जों सारि जानायखाय जोंहा मा मोन्थायफोर दङ मा खाबु दं मा प्रिभिलेज दङ जों बेखौ नायनि सेथियाव इसोरनि फिसाफोर जानायखाय
जोङो बिफा इसोरनियाव थांनो हानाय गोहो दङ। गोथारनिबो गोथार जायगायाव जों थांनो हानाय गोहो दं। इसोरनि गोथारनि सिंहासनाव जोंहा सौहैनो हानाय गोहोफोर दङ। जोंहा मोन्थाय दङ। जोङो मिथिगौ सरासनस्रायै बे संसाराव उदाहरन लायोब्ला सासे राजानि फिसाज्लाया राजाखौ लोगो हमनो थाखाय गावनि बिफाखौ लोगो हमनो थाखाय बेनो पारमिसन नाङा। जों मिथिगौ सासे मिनिस्टारनि फिसाज्लाया गावनि बिफाखौ लोगो हमनो थाखाय बेनो पारमिसन नाङा। बियो थांनो हायो, जेब्लानो गोसो जायो फन हरनो हायो, रायज्लायनो हायो, लोगो हमनो हायो, मानोना बियो बिनि बिफा। आरो बियो मिथिगौ गावनि बिफाया गावखौ बेसे अनो। बियो थांनो हायो, बियो गोबाख्रबहैनो हायो, बियो फाफ्लियाव आखाइ होनानै रायज्लायनो हायो, बियो गावनि बिफाखौ अननायजों बियो मान होनो हायो, गोसो बायदि बियो अननायजों मान होनो हायो। बिनिखायनो इसोरनि बाथ्राया बुंदों इफिसुसनि 3:12 ख्रिस्ट'नियाव खौसे जानानै आरो बिखौ फोथायनायजों जोंहा इसोरनि सिगाङाव थांनो गोहो दं। प्रेज द लर्ड। ख्रिस्ट'जों खौसे जानायखाय जोंनो जिसु ख्रिस्ट'आ बे खाबुखौ खेवनानै होबाय जे बिफा इसोरजों जोंहा सौहैनो थाखाय, बिफा इसोरजों रायज्लायनो थाखाय, बिफा इसोरनि सिगाङाव थांनो थाखाय जोंहा गोहो दं होननानै बुंदों। नाथाय माया जोंखौ हमथायो? जों मिथिगौ जोंहा सासे सुथुर दङ। जोंहा सासे सुथुर दङ, एनिमि दङ, जायहा जोंखौहाय दसि खालामो, जोंखौ पापि होननानै बियो दसि खालामबाय थायो, जोंखौ गाज्रि होननानै बियो दसि खालामबाय थायो, जोङो समायथावा बेफोरबायदि जोंनि गोसोआव, जोंनि मेलेमाव थुखांनानै जोंखौ इसोरनि अननायनिफ्राय गोजान दोनो। आरो गोबां जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा नंगैखौ फोरोंनायखौ मोनैनि थाखायबो बेबायदि आन्दायनानै दङ। गावनि प्रार्थनाया गावदि इसोरनाव मोनहासौनो हायो, गावदि इसोरनाव जेब्लायनो गोसो जायो अब्लानो सौहैनो हायो, बियो थांनो हायो आर'जआवहाय, आरो बिनि बिनायफ्रा मोनफ्रामाबो खोनासंजायो, बेखौ फोरोंजानाय मोनैखाय बिसोरो बिफा इसोरनियावहाय फोथायनायखौ दोनालासे बिसोरो गुबुननियाव बियो आरो गुबुना गुबुनाव बिनानै होयो। बेबायदि बायदि रोखोम नंखाय फोरोंनायफोरखौ लानानै दिनै बिफा इसोरनि प्रेजेन्सनिफ्राय, बिफा इसोरनि अननायनिफ्राय बिसोरो गावखौहाय गोजान खालामनानै दोनो। नाथाय जों इसोरनि फिसाफोर जानायखाय जिसु ख्रिस्ट'नि गोथार थैजों सुजानानै जोङो दिनै पापि नंबावलिया, जोङो धोरोमिया जाबाय होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। जोंनि गासै मावबोनाय पापफ्रा जिसु ख्रिस्ट'नि गोथार थैजों, बे कालबारिनि गोथार थैजों सुस्रा जानानै जोङो गोथारफोर जाबाय, जोङो धोरोमियाफोर जाबाय होननानै बाइबेला जोंखौ मिथिहोदों। जोंनियाव ख्रिस्ट'नि धोरोमिया थानायखाय, जोङो इसोरनि फिसाफोर जानायखाय जोंहा इसोरनियाव जेब्लायनो गोसो अब्लानो सौहैनो हानाय, थांनो हानाय जोंहा मोन्थायफोर दङ। इसोरखौ गाबज्रिनो हानाय जोंहा मोन्थायफोर दङ। जोंनि मोनफ्रोमबो आर'ज बिनाय, मोनफ्रोमबो खोनासंजानाय जोंहा मोन्थायफोर दङ। नैथियाव, इसोरा जोंनि बिफा जानायखाय बियो जोंनो मा जबान होखो, मा प्रमिसेसफोर बियो जोंनि थाखाय दोनदों। जोङो फरायब्ला नुनो मोनो इब्रायारिनि 13:5 इसोरनि बाथ्राया बेबायदि बुंदों, आङो नोंखौ नागारा आरो नागारथानाय नङा। इसोरा जोंनि बिफाखाय गावनि फिसाफोरखौ माब्लाबाबो नागारा। जेसियानि 49:15 बेबायदि बुंदों, सोरबा बिमाया गावनि आहार सोबग्रा गथ'खौ बावनो हागौ खोमा, एबा गावनि बिसाखौ अननाय नङा खोमा, बिसोरो बावगारनो हागौ, नाथाय आङो नोंखौ बावनाय नङा। इसोरनि बाथ्राया बेबायदि कनफिडेन्टलि जोंनि सायावहाय बुंदों, गुबुनफ्रा जोंखौ बावगारब्लाबो बिफा इसोरा जोंखौ माब्लाबाबो बावगारनाय नङा। बेबायदिनो उदाहरन हिसाबै मोनसे जायगायाव जेब्ला मोनसे न'खरनि गार्जेना आर्मियावमोन आरो बियो जेब्ला गावनि गथ' गोरलैया सारि जादोंमोन, बे समाव बियो दावहायाव थांनांगौ जानानै फैदों। बियो हेडक्वार्टारनिफ्राय फन फैदों आरो बियो दावहायाव थांनांगौ जानानै फैदों। आरो बे गेदेर दावहायाव जेब्ला बियो दावहा नांनो थाङो अब्ला बेयावहायनो बिनि जिउआ गोमादों। अब्ला बिनि गावनि बिसाया थैनायखाय, गावनि बिसाया जिउ गोमालांनायखाय गोब्राबथारै न'खर खुंनांगौ जानानै फैदोंमोन। बिसोरनि गथ'आ जेब्ला उन्दै गोरलैमोन, बे समावनो बिफाया गोमालांनायखाय बिमाया बेखौहाय खस्थ'यै फेदेरनांगौ जानानै फैदोंमोन। आरो गथ'आ जेब्ला एसे देरबाय अब्ला बिमानाव बियो सोंबाय थादों, मामि बाबाया बोरो होननानै। आरो गावनि लोगोफोरनि जे बिफाफोरखौ नुयोखाय बे स्कुलाव थांनायावहाय, बायह्रायाव थांनायावहाय बियो सोंबाय थादोंमोन, मामि बाबाया बहा दं आरो माब्ला फैगोन।
अब्ला बिमाया बिनो मा बुंनो मा खिन्थानो थाखाय बिहा खुगायाव राव गैयामोन आरो बियो गथ'खौ बुरखायनो थाखाय बे बुंबाय थादोंमोन बाबाया थाबैनो फैगोन, बाबाया गोबां नोंखौ अनो। अब्ला गथ'आ बुंदोंमोन बाबाया जेब्ला फैगोन आङो खिन्थागोन, आङो खारनो हागौ, आङो साइकेल रोंबाय, आङो बेबायदि रोंबाय बैबायदि रोंबाय बिफानो जे खिन्थानो लुबैनानै बे बुंबाय थादोंमोन बिमाखौहाय। नाथाय बिनि बिफाया माब्लाबाबो फैफिननो हाला, मानोना बिनि जिउआ बै दावहाथिलियावहाय गोमानानै थांबाय। नाथाय ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोंहा बेबायदि सासे बिफा दङ जायखौ खुनु दावहायाबो लाखिनो हाया, जायखौ खुनु थैनायाबो लाखिनो हाया। बे बिफा इसोरा जोंखौ बुंदों बे नों जोंखौ माब्लाबाबो नागारा आरो माब्लाबाबो नागारथारनाय नङा। जों फरायब्ला नुनो मोनबावो जेरेमियानि 33:3 नोंसोरो जेब्ला आंखौ गाबज्रिगोन आङो नोंसोरखौ सेंगोन। बेबायदि बिफा दं जोंहा। जों जेब्लानो गोसो अब्लानो जों बे बिफाखौ गाबज्रिनो हायो, मानोना बे बिफाया जोंजों जेब्लायबो लोगोसे थाग्रा इमानुएल इसोर। थामथियाव इसोरा जोंनि बिफाखाय बियो साबसिनथारखौ जोंनो होयो। जाकबनि 1:17 बुंदों मोनफ्रामबो मोजांसिनथार दान आरो साबसिनथार बोरा इसोरनिफ्राय फैयो। बेबायदिनो मोनसे उदाहरन आं होनो सानदों। आमेरिकायाव जेब्ला सासे फिल्म स्टारनि गथ'आ गावनि बिफाखौ बुंबाय थादोंमोन बाबा आंखौ डिस्नी वर्ल्डआव लां होननानै, जेराव पार्क दं, गथ'फोरनि गेलेग्रा दङ आरो गोबांथार दुगैग्रा जायगा, बेबायदि उन्दैफोरनि मोनसे गेलेग्रा जायगायाव बे गथ'आ गावनि बिफाखौ लिंबाय थादोंमोन। आरो जोङो मिथिगौ फिल्म इन्डास्ट्रिफ्राव बांसिन बलिउड हलिउडआवहाय माबायदि मानसिफोरनि जिबनाहाय बांसिन मानसिफोरनि जिबना ड्राग्सजों थायो, लोंनायाव थायो आरो बांसिन गाज्रिजों थायो। बेनिखायनो बे बिफायाबो, बे गथ'नि बिफायाबो, बे फिल्म स्टाराबो बिनि जिबना गोबां उन सिगांमोन, लोंनाय जानाय आरो गासैबो पापनि हाबायाव बियो दङमोन। अब्लाबो बियो गावनि बिसाया बारे बार बुंनायखाय बियो सानदोंखि आङो सासे गेदेर फिल्म स्टारखाय आङो पाब्लिकलि आङो ओंखारनो हाया, बिनिखायनो आं मा खालामबावनो बे साननानै बे डिस्नी वर्ल्डनि मालिकखौ बे फन खालामदों आरो बे बुंहरदों नोंथाङा सानसेयाव मासिबां इनकाम हाबो बा नोंथांनियाव सानसेयाव मासिबां फैसा हाबो। अब्ला बै मालिकआ बुंदों सार जोंनियावहाय सानसेयाव 10 लाख 10 लाख जोंनि बे पार्कआव 10 लाख फैसा जोङो मोननो हायो। अब्ला बियो बुंदों नोंथाङा सानसेनि थाखाय बन्द खालामनो हागोन नामा जेब्ला आङो नोंनो 10 लाख थाखाखौ होगोन, मानोना आंनि फिसाज्लाया बे पार्कआव थांनो होननानै गोसो जादों आरो आङो हारसिङै बेखौ पार्कआव लांनो हाया, मानोना आंनि थाखाय एसे गोब्राब जागोन, गोबांथार मानसिफ्रा आंखौ बेंफबगोन, सोरबा फट' लागोन, सोरबा बायदि रोखोम अट'ग्राफ लागोन, बायदिनि थाखाय आङो आरो गोबांथार बायदिनि थाखाय आङो अपेनलि ओंखारनो हाया पाब्लिक जायगायाव, बिनिखायनो नोंथाङा बन्द खालामनो हागोन नामा? अब्ला मालिकआ बुंदों, बे डिस्नी वर्ल्डनि मालिकआ बुंदों औ हागोन होननानै। नायदो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बाइबेला बेनिखायनो जोंखौ बुंदों, जिसु ख्रिस्ट'आ बेनिखायनो जोंखौ बुंदों नोंसोरो गाज्रि जानानैबाबो गावनि फिसाफोरनो मोजां मुवाफोरखौ होनो रोंगौब्ला अब्ला नोंसोरनि सोरगोनि बिफाया नोंसोरनो बेसे मोजांखौ होयो, बेसे गाहामखौ होयो। जों बिनि अननायाव फोथायनि, जों बिनि अननायावहाय जों भरसा खालामनि, इसोरनि अननायावहाय। ब्रैथियाव आं बुंनो सानदों जों इसोरनि फिसाफोर जानायखाय बाइबेला जोंनो मा मिथिहोदों। जों फरायनि गालास्यानि 4:7 बिनिखायनो नोंसोरो गलाम नंबावलिया नाथाय फिसाज्लाफोर जाबाय आरो नोंसोरो बिनि फिसाफोर जानायखाय इसोरा गावनि फिसाज्लाफोरनो समाय लानाय मानिनि अवारिसबो जागोन। जोङो इसोरनि फिसाफोर जानायखाय जोंहा इसोरनिफ्राय मोननांगौ, जाय इसोरा जोंनि थाखाय गावनि फिसाफोरनो दोनखानाय मोनफ्रोमबो बोरखौहाय जोङो लानो हागोन जिसु ख्रिस्ट'नि दुवारैहाय। जाय इसोरा जोंनो अरायसमनि गोथां जिबन गावनि रायजोखौ होनो थाखाय जोंनो खोथा होबाय, मोनफ्रोमबो आत्मानि बोर गावनि समायनायाव, गावनि प्रेजेन्सआव, गावनि उपस्थितआव आरो जोबनो गैयै गावनि धोननिफ्राय जोंनो मोनफ्रामखौबो जेया खोमाया खोनाफेराखै, जोंनि मेगना नुफेराखै, बे गासैखौबो जेखौ जोङो 2 करिन्थियानि 2:9 फरायब्ला नुनो मोनो, बे मोनफ्रोमबो आशीर्बाद, मोनफ्रोमबो बोरखौ जों जिसु
ख्रिस्ट'नि दुआरैहाय जोङो लानो हायो मानोना जों बिनि फिसाफोर जानायखाय जों बिनि वारिसबो जाबाय होननानै बुंदों जोंहा बेखौ मोननो हानाय मोनथायफोरखौ जों मोननो हाबाय बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जों बिफा इसोरा जाय जोंखौ दाबाय गावनि महर गावनि मुस्रियावहाय जों बे बिफा इसोरनि अननायावहाय फोथायनि इसोरा जोंनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बे थुलुंगानाय बाथ्राखौ होदों जे जोङो संसारनि बिफाफोर जानानै जों मोजांखौ जों गावनि फिसाफोरनि थाखाय सानोब्ला जोङो जेब्ला फिसाफ्रा लोमजायो माब्ला गागोन जोङो बोर होयो आंनि फिसाफ्रा बेबायदि जाथों आंनि फिसाफ्रा बेबायदि इन्जिनियार डक्टर आरो मोजां मानसि जाथों जों बोर होयो जोङो मोजांखौनो सानो गावनि फिसाफोरनि थाखाय जों इमपारफेक्ट जोङो पारफेक्ट नङाब्लाबो जों गोरोन्थि मावग्राफोर जानानैब्लाबो जों मोजांखौ साननो गोरोंब्ला गावनि फिसाफोरनि थाखाय अब्ला बिफा इसोरा जोंनि थाखाय आरो बेसेबां बिहा जोंनि थाखाय प्लेनिं दङ जोंखौ बोर होनो थाखाय बिहा इच्छा दं जोंखौ सोखानो थाखाय बिहा इच्छा दं जोंखौ अननो थाखाय बियो जेब्लायबो लिंदों गावनि सासेल' फिसा हौवा जिसु ख्रिस्ट'खौ बे संसाराव हरदों बेनिखायनो बे बिफा इसोरनि अननायाव जों थानि आरो गावखौ जोङो जेब्लायबो इसोरनि उपस्थितियाव दोननि अब्लानो आं फोथायो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जोंनि साफ्रोमनिबो जिउआ बोर गोनां जागोन न'खरफ्रा बोर गोनां जागोन जोंनि मण्डलीफ्रा बोर गोनां जागोन जों बिनि बाथ्रायाव फोथायनि जाय बाथ्राया गासैनिफ्रायबो गोजौसिनाव दङ बाइबेला बुंदों सननि एकनिफ्राय जों फरायब्ला नुनो मोनो बाथ्रायानो सिगांमोन आरो बेयो इसोरजोंमोन आरो बे इसोरमोन होननानै बुंदों इसोरनि बाथ्राया जोंखौ जेखौ बुंबाय बे बाथ्रायाव फोथायनि इसोरनि बाथ्रायाव बोर दं बिफा इसोरा जोंखौ अनो होननानै जों मिथियो मानोना बाइबेला बुंदों नोंसोरो नंगौखौ मिथिब्ला नंगौआ नोंसोरखौ उदां खालामगोन आरो जोङो नंगौखौ मिथिनोब्ला जों ख्रिस्ट'नियाव नायनांगोन आरो जों बिनि बाथ्रायाव नायनांगोन ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर आं फोथायो बे बोसोना नोंथांमोननि जिबनावहाय गेदेर आशीर्बाद लाबोबाय होननानै जों बिफा इसोरनि अननायाव थानि प्रेज द लर्ड